निसिमे जों बेलाय सापुं कष्ट खालायै सारा टाकारजला जम्पुई एलाका बबाग्रा जे तिनी फ्लैग फनुगै तिनी निजे 19 दिन निजे बाइक रेली सेंगमाने आबो तिनी जों सारिगो खनाय कामियो फाइपाइ लेखा टाकारजला एलाकानि इनके खनावो तिनी जे ताबुक जे प्रेस कॉन्फ्रेंस खाइमानि खौ बाहाय खनावो जों 10 ता निसिमे गाबर्दी बाजार निसिमे पूरा गोलाघाटी एलाका बेरायै लास्ट पाइथागो हमगाकेना बिश्राम मंजनी वारं कामिनी क्लाब जों खना नाइट हल खाइलायनाय इनके हाइनाय ते सांग रिपीट खाइपिनाय हास्तेनि जतो ताखुकते बुखुरक सिक्लारक खना हाइना हाइ जों रेली चेंपिनाय खना फुं 10 ता निसिमे गाबर्दी बाजार निसिमे अ गाबर्दी बाजार खना जतनो 10 तानि बिसिङनो जथा सम्भव जानि जा बाइक तियै सपाइलेके दालायके जानाय सिनि जे 19 दिननि ओ जे बुबाग्रानि जे ककपिरमुं जे ओ जे चबा ओ जागाव जतनो लगरे फाइखांके जानाय एके आबो खना 10 ता गाबर्दी बाजार जों कुथुम लायनाय आर निसिमे कुथुमै पूरा गोलाघाटी आमसाइ जों बेरायै लास्ट अंकेनो बिश्राम मंजनी वारम कामियो जों नाइट हल खाइलायनाय अबनो सानानि बागैनो दिनै ओ प्रेस कॉन्फ्रेंस के खरां रखिसे बसरका तिनी स्लोगान लाइमाबा इनके तिनी आं अबनो कबकनाय हास्तेनि जत सिक्ला अरनि गाना गिनिनि सिक्ला रक ते हास्तेनि गोबां मा जारा ताबुक अ न्यूज न नगै थांनाय रक नरकबो फायदे जों अ जे बबाग्रानि जे रिंख्लायजाक जे चबा थानसांनानि जे बयारशिप सारनानि बागै जे जों नखुग याकारमानि जे अ जे मुभमेन्ट सीए न कासुनानि जे मुभमेन्ट एनआरसी न तुबनानि जे मुभमेन्ट अ मुभमेन्ट निनि तिप्रासानो थानसा खायै तिप्रासान थानसा खायगांके जों ताउमान जों नुखा ब्रुरकनि 20 बছর 30 বছরनि समस्या समाधान थाङो थानसां कांके 50 ता सेडिया विधानसभा फानो जों जत बेबाक्सिनि आलादा राज्यया पूरा त्रिपुरानो जों मानै मानो आबनि बागैनो अ जे बुबाग्रानि इमां आपनो बायथां खायनानि कांके सिनि अ जे बुबाग्रानि रेंख्लायजाक रेलिनो सक्सेस खायनानि नांनाय आबो नरक जत सिक्ला रकनि ते लुकुरकनि सुबा सुमानिया सारा आबो सक्सेस खायमिया आबनि बां आं कयनाय खना 10 तानि बिसिङनो जत सिक्ला रक जाराव खबर नुगै तंनाय रक बा खबर नुगियाफानो बयनि थ्रुतैफान खोनानाय रक जानि जा बाइक तुबैनाय खना 10 तानि बिसिङो गाबर्दी बाजाराव उपस्थित फैबाय जादि इनकांके ते कायसा इनकांकेनो निनि खना नाइट हल खाइनाय बिश्राम मंज एलाकाबो ते जे गोलाघाटी आमसाइनि आनि जे ताखुकते बुखुग्रंनो बां कयो खना जे जों रेली चारैति सनान बांगै गोलाघाटी आमसाइनि जत ताखुकते बुखुग्रं सोनो सहयोगिता खाइनांथों आमसुंनो हामबाय तिप्रा long live Tiprasa long live Bubagra long live Tipra Dopa long live Tipra Mata long live Bubagrake long live Bubagrake long live Bubagrake long live Bodol chini loke bike rally wa phai bai de to bodol ke chini bike rally wa phai bai de ok pir mangni pandana sarna bangai bodol ke khnani bike rally wa 10 ta wa gabordi wa joto bodol phai bai de Bubagra Tiprasa! Ayo! Bye.